टेलेन्ट सार्च आनजाद खुंफुं आफादनि एग्जाम कन्ट्रलार सारनिफ्राय फंनैसो मिथिना लानि। नैथि खेब रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि जुथायै बर' बिजोंजों फरायनाय थाखो 4 निफ्राय थाखो 8 सिम फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि सोमोन्दै मानगोनां सारा दिनै मा फोरमायनो सानदों? आच्छा, मोजां बाथ्राखौनो सोंनाय जाबाय जे जोंनि रामफलबिल दख'रा सिङाव बर' फरायसाफोरनि गेजेरावहाय गोग्गो सोलोंथाइ दानायनि असिलायै लोगोसे गोग्गो सोलोंथाइ गोनां फरायसा दिहुननाय बे असिलायै रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफाद आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थाखो 4 निफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोर जायफ्रा बर' मिडियामाव फरायदों दा बिसोर फरायसाफोरनि सायावहाय मोनसे टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनो थाखाय जोंखौ मोनसे बर्ड दाना होनाय जादों। बेखौ थांनाय बोसोर दादोंमोन। दा बेहाय आंखौ कन्ट्रलार हिसाबै सायख'दों। आं बिथांमोननि गायसननाय बायदि रुजुना लादों। ओमफ्राय बेबायदियैनो बिथांमोननि थांखि बायदियैनो जों थांनाय बोसोराव सेथि खेबनि थाखाय बे आनजादखौ खुंखांबाय। ओमफ्राय देग्लाय नैथि खेबनि थाखाय खुंनाय जाबाय। दिनै 24 नभेम्बर 2019 बे सानडे बाराय बे खुंनाय जाबाय। ओमफ्राय फरायसाफोरा जों जेसेबांनिखि फैगोन बायदि सानदोंमोन बिनि बांसिनखौ जों मोन्दों। ओरैबायदि माखासे फरायसा फैदों जोंनिसिम आर'जलाइ गथायनाय आनजाद होनो थाखाय बेवहाय 823 फरायसाफ्रा आर'जलाइ गथायदोंमोन। नाथाय दिनै आनजादनि दिनावहाय बिसोर बिनि बांसिन फैनानै जों बिसोर गोसो जानायलाय बिसोर आर'जलाइ होआखैबो। बेसेबांसो फरायसाफ्रा आर'जलाइ गथायामोन सार? जोंनि आर'जलाइ गथायफैनाया 853 मोन। दा बेहाय माखासे फैदेरनानै नियारलि 900 थांबाय। बे गासै क्लास 4 निफ्राय क्लास 8 सिमनि गेजेरावहाय गासै बर' मिडियाम फरायसाफोर। बे आनजाद लानायनि गेजेरजों सारा फरायसाफोरनिफ्राय मा आसा खालामदों? ओरैनोथ' मोनदांदों जे गथ'फ्रा जोबोद गोसो गुदुं जाजोबदों। दा बेहाय जों गासिबो फराफारिनि सोंथिफोरखौनो होजोबनाय जादों। बेहाय जोंनि आनजाद होना फैदों फरायसाफ्रा बिसोर फ्राय फरायदोंआनो। फरायनाया बिसोरनि क्लासाव जेसेबांनाखि फरायो बिनि बांसिन बिसोर फरायदों आं मोनदांदों आरोखि। दा बेहाय बिसोरनो जोबोद मदद होगोन बेखौ आं मोनदांदों। ओरैनो गासै मोनबेसे सेन्टार खालामनाय जादोंमोन सार? सेन्टारखौ जोङो थांनाय बोसोराव मोनब्रैल' सेन्टार खुंदोंमोन। नाथाय देग्लाय 6टा सेन्टार जाबाय। सेन्टारफोरा जाबाय रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुल, आफलागाव प्रभिन्सियेल हाइ स्कुल, लक्ष्नाबारि एम इ स्कुल, हाब्रुबारि हाइ स्कुल जायखौ UNB हाइ स्कुल होनना बुङो, सेरफांगुरि हाइ स्कुल, लोगोसे गसाइगाव भकेसनेल हाइ स्कुल। बे 6टा आनजादखुलियावहाय खुंनाय जादों। आनजादनि फिथाइ मोनखांनायनि उनावहाय फरायसाफोरखौ माबायदि फरायगोन आरो बिथांमोना मा बान्था गथायगोन? बान्थाखौ ओरैनो जों माखासे रां बान्था होनाय जायो। नाथाय जों एक्जेक्टलि बेसेबां रां होगोन होनाय जायाखै। बेजों लोगोसे बिथांमोनखौ जायफोर फरायसाफ्रा साक्सेस जायो बे बान्थाखौ मोननो हायो बिसोरखौ मोनसे मान बिलाइ जों बरायनाय जायो। आर'नाइ गांसे मान बिलाइजों मोनसे गिदिर मेलनि गेजेरजों, जेरावनाखि जोंहा एखमबा कनफारेन्स जायो, एखमबा कनभेनसन जायो, एखमबा आनसलिकनि, एखमबा डिस्ट्रिक्ट। बे जेरावनाखि गिदिर जों चान्स मोनो, जेरावनाखि बयबो नुनो हागोन, मिथिनो हागोन, बेफोरनि बे प्रग्रामफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ बरायनाय जायो। थुलुंगा होनाय बायदिहाय बरायनाय जायो। ओरैनो बान्थाखौ मा सिस्टेमै राननाय जागोन सार? सेथि, नैथि, थामथि? ओरैनो जों थांनाय बोसोराव सेथिनि थामथिल' होदोंमोन। नाथाय बेखिनिल' होनायजों आं गोजोननाय बायदि मोनाखै। देग्लाय खमब्लाबो टप 10नि सिन्था खालामनाय जादों। गोजोननाय थाबाय सार। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादा जुथायै बर' बिजोंजों फरायबाय थानाय थाखो 4 निफ्राय लानानै थाखो 8 सिम फरायनाय फरायसाफोरखौ लानानै नैथि खेबनि थाखाय टेलेन्ट सार्च आनजाद खुंफुंनायनि नुथाय। गोजोन्थों।